फैयो आवसिया फोरबो एबा आमथिसुवा फोरबो आरो बेनि उनाव माइनाव फोरबो एबा फैदों आरो देरसिन आरो गिबिसिन फोरबोआनो जाबाय जोंनि बे हामबाय फोरबो एबा बैसागु रंजालि बैसागु फोरबो। दा रंजालि बैसागु फोरबोआ माब्लानिफ्राय जागायो आरो बोरै जागायो बेखौ बुंनो थाङोबा गोलाव जायो, अब्लाबो आं एसे বিভিন্ন সাংস্কৃতিক দলৰ দ্বাৰা পতাকা উত্তোলন ধৰি পৰিভ্ৰমণ কৰি আছে। বিভিন্ন আমন্ত্রিত শিল্পী দলৰ যিসকলে আজি বহাগ বিহু দেৱালয় বিচাৰিব অহাৰ বাবে এই পৰিকল্পিত Dunia
रोजा रोजा साबायखर लोगोफोर थेंक इउ